जोङो गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जोंना जेसेबांखिनि ब्लक कमिटि दं ब्लकनि सिङावहाय थानाय जेसेबांखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ जोङो इयुथ आरो BSUनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो सांग्रांथि लाबोदों माबोरै खामानि मावनांगौ बेनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जोंनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ जोङो खामानि मावनो थाखाय माखासे इन्सट्राक्सन बेबायदि होदों जोङो रायजोनि खाथियावहाय बोरै थांनांगौ माबोरै भट बिनांगौ आरो फैबाय थानाय क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारखौ जोङो देरहाहोनांगौनि थाखाय मा हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ दा बेनि सायाव जोङो गुवारै सावरायदों आरो बे हाबाफारियाव सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आरो ब्लक प्राइमारि लेभेलनि गासिबो बिबानगिरिफ्रा दिनै फैदों आरो खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ माखासे जोंनि सिंनि माखासे माबोरै मावब्ला जों देरहागोन रायजोनि गोसोखौ जय खालामनो हागोन बेबायदि माखासे खोथाफोरखौ लानानै सावरायमेल लिंनाय जादोंमोन। दिनै रायजो राजाया बयबो बुजिखाबाय जे हाग्रामा सारनि अनगायै BTC-खौ दैदेननो हानाय जोंनि PTC ओनसोलाव गुबुन बेबायदि गोख्रों लिडार गैया। जोंनाथ' माने इलेक्सनल'सो जानांसिगौसै गाबोन इलेक्सन जायोब्ला गाबोनबो देरहायो BPF-आ 4 लाख 5 लाखनि बारा भट मोननानै देरहागोन जों मोनसे आइडिया खालामबाय थादों। UPPL-आ जुदिअ माने इलेक्सन गेलेगोन बिथांमोननि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया जोंनि BPF दोलोनि रुजुनायाव बेसेबांबा गोजानाव थानांगोन माने खाथियावनो फैनाय नङा कन्टेस्टआ बेसेबांबा माने डिफारेन्सआव माने BPF दोलोनि जोंनि बयनिख्रुइबो गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारी मानगोनां बिथाङा दिनै देरहागोन आरो बिथांखौ दिनै BTC ओनसोलनि गासैबो रायजोआरि एक्सेप्ट खालामो सासे गोरों पलिटिशियानखौ भद्र आरो शिक्षित व्यक्ति दा बिथांखौथ' जोङो माने जयन्त बसुमतारिखौथ' जोंनि केन्डिडेटजों रुजुथावानोखा दा बिथांनि रुजुनायाव माने जयन्त बसुमतारियाबो माने जोंनि खाम्फा बरगयारी सारनि रुजुनायावथ' बेबायदि माने सासे एक्सपिरियेन्स गोनां बेबायदि मोजां पलिटिशियान जानो हाथ'वाखै बिथाङा गोदानसो राजनितियाव आरो खाम्फा बरगयारी सारखौथ' उन्दै गिदिर बयबो सिनायो गासैबो थाखोनि मानसिफोरजों बिथाङा मोजाङै गोरोबनानै थानो रोंगौ आरो सासे भइस गोनां भकेल पार्सन इडुकेटेड पार्सन वेल एक्सपिरियेन्स गोनां सासे पार्सन बेबायदि मानसिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरनो हायोबा पार्लियामेन्टआव बिथाङा मोजां खोथा बुंहैनो हागोन जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि खोथा गुबुन हारिनि जोंनि बर' हारिनि बायदिसिना खोथाफोरखौ बिथाङा दिल्लीनि पार्लियामेन्टआव थांनानै बुंनो हाहैग्रा एकमात्र सासे मस्ट माने बयजोंबो एक्सेप्ट खालामजानाय सासे मोजां बिजाथि आरो बिथाङा बेखौथ' अपोजिसन पार्टिया बुंखागोन दिनै UPPL-आव साब्रैसो लाइमोन हाबदों आसि बिजौ साननो हायो दा रावबो लाइमोना दिनै UPPL-आव हाबनोनो गोसो जाया बिथांमोना लेंबाबोथ' थाङाना दा दिनै जोङो BPF दोलाव लाग'हाला 5000निबो बारा लेखा गोरों जायफोर माने 18 बोसोरनि सायाव 18 बोसोर बारबाय जायनि बैसोआ जायफोरा माने भट होनो हानायनि अधिकार मोनबाय दिनै बेबायदि लाइमोनफ्रा गावबा गावनो गोसो जानानै BPF दोलोनि जोंनि बिबानगिरिफोरजों जगाजग खालामनानै जोंनि पार्टियाव लोब हाबगासिनो दङ दिनै डक्टरेट डिग्री मोननायनिफ्राय आरम्भ खालामनानै सोरबा कलेजाव फरायबाय थानाय सोरबा माने डिग्री खालामबाय थानाय गुबुन थाखोनि स्टुडेन्टफ्रा दिनै हाबदों आरो जोङो मोनसे जिनिसखौबो नायदों जे BPF-आव हाबनानै BPF-आ बिराद एक्टिभलि खामानि मावनांगौ जों बेखौ लुबैयाखै लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ आरो स्पेसियेलि जायफोर माने दासिमबो फरायगासिनो दङ आन्डार माने ग्रेजुवेट माने खालामगासिनो दङ जायफ्रा माने कारेन्ट स्टुडेन्ट जोङो बिथांमोन बायदिनि लेखा फरायनाया जाहाथे जेबो माने खहा जाया जों बेखौबो नोजोर होदों खिन्थु बिथांमोना जास्ट जोंनि माने मेम्बार जानानै दङ आरो जायफोरनि लेखा फरायनाया अलरेडि जोब्बाय पास आउट जाबाय बिथांमोनखौ जोङो बिबान होनानै खामानि मावबाय थादों आरोबाव हाजार लाइमोना दिनै माने जोंनि BPF दोलाव हाबनो थाखाय आरो साखाफारा जानानै दङ जोङो समसो होनो हाबावलायाखै आरो हाजार हाबगोन मानोना बिथांमोननि गेजेराव मोनसे सेन्स अफ आन्डारस्टेन्डिं मोनसे बुजिनाय मोनसे सानखांनाय फैदों जे दिनै लेखा गोरों लाइमोनफोरा BTC-खौ होबथानांगौब्ला बासायनांगौब्ला धंस जानायनिफ्राय जुदि BTC-आ जुदि बासायनांगौबा लेखा गोरोंफ्राबो बाहागो लानांगोन जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानांगोन बे खोथाया दिनै जोंनि लाइमोन समाजनि गेजेरावबो माने गोबां सरसा जागासिनो दं आरो